Hi guys, good morning. गासिनिसिमबो ओमफ्राय मर्निंनि मोनसे ओरैनो भिडिअ खालामबाय नै जोंहा बिथां रनिया नारें जानो लोगो गैखाया आङो नारें जानो लादो नारेंखौ जिरखांबाय नै दा जिरबाय दं नै खुरैयाव नारें जानो लोगो गैया होननायखाय आंखौ लोगो लाफैदो दा जों नारेंखौ जानोसै बेसे जागोन नों जागोन बुजायनो 100 जागोन 100 लाइक जों दा नारेंखौ लेमबाय थानोसै बेस्रा लोगो गैयिनि आंखौ लोगो लाफैदो दा जिरखांबा जानो हागोनलै नारें बिगुरखौनो जाबाय थादो साला मोनजाफेरथारबायदि माने सिदों भिडिअखौ नायलांबायल' था नारें जानायनि एसे खालामबाय मामब्रि उदियो साला तत नै नारें आइखिनि जिरखांबाय ओमफ्राय आं नै आंबो बाय जानोसै आरो बिदि लोगोसे इसा बिमाबो बिहरदो जाहैबाय नै नारेंआ ओमफ्राय नै बिगुरखौनो माबा बाय बांला थानायखौनो जाबाय थादों सुवादा नै मानसिखौथ' नायजाखाला गोबोरखि मोखां सावलाबा नायदो माखौ जाबाय थादों बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो दा जिरखांबा बरियासे देखायनोसै नायलांबाय थादो लेट्स गो नै जोंहा आदाया मोनफैबाय मा लाबोदोंमोन नोङो दालि मुसुर दालि ओमफ्राय बबे दालिया बबे खोन्थिलाय हे सोरबा फैदों नै सोर मोनबाय माबा हिन्जावा मायबा जादों नै नोंनिया एकदम खस्थ' नाखौ मायबा खालामफैदों मायबा खामानि फैनानै दालिया लाबाय होना फैदां नै जिरखांबायानो बर्थमान नै एसे दङ अलप ना मा होनो रायजोफोर होना मानो दाख्लै मायबा जादोंनो आसुगुर नायनो नोंखो इनि आथिंनि आसुगुरखौ नाय दाख्लै मा जादों बिदाजो साइकेलजों माबा जादों खोमा होनबाय थायो मायबा जानाय चेलेन्ज होनांगोन मालाबा नारें जानो माबायदि नांदों जानानै Mana? Biar kuat, biar ikan deh. Ma, baik. Ish. Mawar nang sana ni. Pusti. Ye, pusti kerja selesai kan? Ini nampak. Ui, mana? Pilih lagi, ini mana? Yur.